Sari kaham. Tini ni 29 tarik. Oh sorry 30 November 2021. History wo Tripura nilai bumawo. Obo hai wai sapon nyako je 1500 ni saitano borok kebangma Tripura ni haye jantar montoro obo lo silbaga poila lai buma aboni bagai je phai manai je phaye rokno seng Delhi white yep ningai belai ke khakaham te chobani chibai norok no ya formani disinte buskang ni thunalo seng expect khayo dakti government of India sini demand greater Tipraland no renani info jepuro 30 tarik November ni o program tini attend khanya bagai 27 no jepuro no train kawo kabangma young leaders rok ano contact khaihari sahoro je Baksani hingkai bongni bihik sori hamia Baksani hingkai bongni ama sori hamia Baksani hingkai bongni busani porikha tongo Baksani hingkai bongni samung khai sanai rok abo hai borokni samung bongni bihik lumui tongmani borokni sada lumui tongmani borokni ama lumui tongmani jotto samung no yakare dofani bagai bekhabai sel greater Tipraland thanai ne Delhi jantar mantoro প্রায় 2450 কিলোমিটার হাসালো जों ओ जागा फाइ दिनि पृथ्वीनि सबसे पावरफुल पार्टी रुल खाइजाक बीजेपी पार्टी हाय ओ जागानि रुलिं जागायाव जों हायो बरकनि थाने सिरि बोखानि दुमानि कक्नो खुंजोवो खरकसा 545 एमपि नि थानि सगैरेना इनै जों खासङै हायो ताकुकते बुकुसं गोबां मासिनि बागै चेलेन्जेस हायका दिनि न पान्डानि बागैबो गोबां मा जागायाव जोंनो स्टप खायनानै बागै एमनकि पुलिस रक जों जे जागा दङ खरकसा बरकनो एमनकि लेखा ओइ बासो दावो हायपाना नारक मानलिया तुर खाना दिनिनि ओबो हिस्ट्रिनि लाइफ बुमावो जों खरकसा बरकनि थानि सुजाकनाय आं साइमानो सिनि बिसिङो ताबुकनि दिनो मेबि 60 years रक थाङोनो 60 बছरक थाङोनो बाक्सा 55 बছर बाक्सा 65 बছर बाक्सा 70 बছर किन्तु अ तिनिनि लाइफ बुमावो जे ब्रुसिं ग्रेटर Tipraland मानानो नकलनि मुख दै गलाय जों मुसु खालायनाय जे ग्रेटर Tipraland मानानो दङो जोंनि बागै अबा आइके जों सामो खायखानै हा गोनाङै जत्तो 545 जना एमपि दा 125 करोड़ इन्डियानि बोखाव जों सगैरेना नांनाय Tiprasaनि जों जायतामो Tiprasaro दङो अ जागा ग्रेटर Tipraland थाना हाय तामो रिजननि बागै जों साइमानो गोबां मा टाइम न जेब्रो Tiprasani ककथाय हायो आपुर हंकाय जोंनो जास्टिस मानिया त्रिपुरा हाय जागावो किसुदिन सिगाङो सिनि बुकुकजुक सं सागांगे बेलाय के खादोबो रेप खाइजागि बेथारजाक मानि आबो हायरक नंगो सिलाय कगै बेथारजाक मानि आबो हाय नंगो भूत तगै खायो एम्बुलेंस सब नितिक्लाय बुजाक मानि सिंनगो किन्तु Tiprasarok तिनिनि सिंग्रियां हनियावै जमतिया हनियावै देबरमा हनियावै काइदै हनियावै जत्ता थानजाङै Tiprasarok 19 ट्राइब जतङै जों काइसा बरक जतने फानजाङै हाय दङ आं साइमानो दिनि न दिनो काञ्चनपुर हाय जागानि बरक हायजाक साब्रुम हाय जागानि बरक हायजाक कल्याणपुर हाय जागानि बरक हायजाक आगरतलानि बरक हायजाक खुवाइनि बरक हायजाक जत्तनो जों फानजा हायो फायदि बुमाग्रानि नेतृत्वे ग्रेटर Tipraland no Tiprasani बागै सुनामथिनाय Tiprasani थुनाय जों सानामै फुरुबथिनाय आंनि साय उकुगोकक सानैर गोबां मानसिनि लिडारशिप दङ फायदि जोंबरनो खाकाम याफारमाबाय ताइ आंनि अकक सामानि नरकनो ताइसे हायनो हाय चबानि चेबाय याफारो नरकनो बेलाय के हामाय रमाबाय वाइटिया बेलिनि टीमङै नरनां हायनो हाय खाकाम याफारो बुबाग्रा long live Bubagra long live Tiprasa long live